Hi guys, बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि भिडिअआ बेनो आरोना, जोंहा मिथि आब'निसिम। मिथि आब'आ दिनै हाबा जाखांनायनि उनाव सप्तानैसोल' जादोंमोन। सप्तानै जाखांनायनि उनाव गावनि हौवाखौ गारबाय। नाथाय मा जाहोननि थाखाय गारखो नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बुजिगोन। बिदिबा नायलांदो। माने बेवहाय आरो जेनेबा गारिजों आं गुरायदों बियो बेजों आं रायलायोमोन नालाय ओमफ्राय आं गरिबाव भारा गारि लांखायो ओंखायनो आं बेखौनो रायलायबाय थांदो फैदो नोङो थांनो हागोन दे होननानैहाय आरो बेखौ आं ओरैनोबो लाङाखै जेनेबा गारि बेसेबांखिनि लाङो बेनि आं भाराखौ बेनो होदों ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबायानो थादोंमोन जे बे मासआव हाबा जाया ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं निता ना मा सोरबा दङ ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानोसो लेंलांदोंमोन गावसोरनि सोरबा लोगो थानायनाव ओंखाम जानो थांनायावहाय उनावहाय बेयावनो मानसि लेंनानै थानानै ज' थानानैहाय बे हाबाखौ दोनथ'बोदों ओमफ्राय उनाव भिडिअ भाइरेल खालामनानै होदों ओमफ्राय आरो बे मुम्बाइआव थांखालिबोथ' सिगांहाय गावसोरनो ब्रा लिङो मिथिंगाया ओमफ्राय आंखौहाय फासायनानै दोनो ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय आं ओंखारबाय फैबाय सोरबा सासे फैफादों आरो आंनाय लानानै थांनांगोन होनबाय थांबाय ओमफ्य टिकेट दानोब्ला मबाइलखौ लाबाय सिम लांबाय टिकेट दाननो होबाय आंबो दानबाय थांबाय सानैबो उनावहाय साननैनि उनाव गाबबाय थाबाय होनबा बियो आंखौहाय माबा माबि खालामबाय थायो सोरबा बांगालाव जानाय भिडिअखौ खालामनाय जायो बायदि माबा माबि थायो होमबा आं सानदों आं मानो बेबायदि जादों आं बेबायदि नङामोन आं बे मिथिंगाल' 2 मासल'सो लोगो मोनदों आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आं बिसोरखौ खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन आरो गयनिया बिदि होयोबासो हाबाखौ होगोन आरो बिदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ कनभिन्स खालामलांबाय आं खालामथ'ला आंबो खालामबायबो खिन्थु अखानायै बे कनभिन्सआव कनभिन्स जायाखिसैनो बे सार्टिफिकेटआ जेबो भेलुआनो गैला सानथामनि थाखायमोन आरो नाथाय जों अनलाइन खालामनो हायासै ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समाव सिमफ्राव जादों आं ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा आंनो आइसिइउ होसिगोन नालाय नाथाय बिसोरो गावसोरबो बुंबाय होनानै माबानि आंखौ लांबाय जबरदस्ति हायाबाबो ओमफ्राय आं एफा देहा दुरबलबाबो अखानायै आंखौ मिथिं लेंबाय बिदि आं हायाबाबो मिथिं लेंनानै आंखौहाय ओरैबायदि हारसिं गसर खालामबाय बाजैमोनाबो आंखौ नारखें नुखें खालामबाय नोंसिबो हाबनो होला बेबायदि खालामबाय आरो गावनो थांदो होनो थाङोबा थांथारदो नोंखौ नांला बैसो जानाय हिनजाव होननानैहाय ओमफ्राय आरो आं जेब्ला फैनो होनो अब्लाहाय आंखौ फैनो होआ बेजोबो ओमफ्राय बाबाखौ फैनो होननायखाय आं लिंहरबाय उनावहाय आरो फैनो होआसै आंखौहाय